हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। जों दायो हासबेन्डजों आंजों डक्टरनियाव थांनो नागिरदों। हासबेन्डखौ डक्टरा लिंहरदों, माने सिं सानाया एसे खम जाबोला फै होननानै लिंहरदों। ओमफ्राय एसे खम मोनदोंनो एक्सारसाइज फोरोंना हरगोननो डक्टरा। बेनिखायनो दिनै थांनो नागिरदों। थांसै, नै हासबेन्डआ सालायदों सिं सानायानो। होनोसै या हेलमेट लानो नांगोन, सानै हेलमेट लायाबा पुलिसा हमगोन। जों दायो मोनफैबाय नै बेयावनो मेडि हेल्थ केयार। बे माने सरकारि नङा, प्राइभेटसो। ओमफ्राय दिनै सानडे ना, सानडेआव आल्ट्रासाउन्ड जायो बेयाव। ओमफ्राय दिनै जि मानसि जादों नैया प्रेगनेन्टफोरा माने आल्ट्रासाउन्डनि थाखाय फैदों बेयाव। दायो जोङो डक्टरनियाव हाबनो नेगासिनो दङ। जोंनि सिगाङाव सासे दङ, माने बे सासेया हाबबानो जोङो हाबनो मोनसिगोन। जों दाखालिबो फैदोंमोन बेयावनो, ओमफ्राय डक्टरा सिं सानायखौ एसे गाहाम मोनबोला फै होनना लिंदोंमोन। दाथ' सिं सानायखौ एसे गाहाम मोनदोंना, बेनिखायनो दिनै चेकआपआव फैदों। लोगोफोर, जोंहा दिनै लावदुम फिथा जागोन। डक्टरनिफ्राय फैनायानो जि मोनाबाय, ओमफ्राय दासो नै खोमसिजोब्बाय, हर जाबायानो। लावदुम फिथाखौ दासो बानायनि। आधा बानायगोन, गासैखौबो बानायजोबा। नारिखलखौ एवनानै लाबाय। खाथनि थार लावदुम फिथा बानायनाया, खननै सालिनो गोनां जायो। दैयाबो नाङासो नाङा जादों। आरो खेबसेबाव सालिनो नांगोन, होमबासो जागोन। दैया बांद्रायसो जाबाय नामा? टिपनि धाकनिजों होबाय एबार। वाव, जि बरिया जादों। या जि मोजां जादों। खोबना दोननोसै, दसेनो मोनगोन। नायनोसै जादोंना जायाखै, नायनि जादोंना जायाखै। जि गुदुं भाब ओंखार जाबाय, बरिया जादों। आयौ टिपनि धाकनिजोंसो जि बरिया जायो। ओमफ्राय बेयाव होनानै दिहुननोबो गाहाम, टिपनि धाकनिजों। नै जि बरिया जादों। ओमफ्राय आरो बनायनोसै, मोनसे होखांबा मोनसे बनायना दोननांगो। जोंहा मागोआवबो लावदुम फिथा जानाय जायासैना, बेनिखायनो जानोबो लुगैबाय।
ओमफ्राय हासबेन्डआबो थांनो जासिगोनानो सुटि जोबसिगोन जा मोनसे मोजां गासिबो मोजां गोजासो बे एखे जिं जिंनि आइदि थाखायो कालार होआखैथ' माथो होनबालाय कालार माने आरो मानि कालार एखौ कालार नाङानो नारिकलनि बे दै होनायखाय दै होनानै जादों ना गोथाव जादो हासबेन्डआबो जासिगोन फिथाखौ जा गोथाव जादोंना जायाखै बुं गोथाव जादोंना जायाखै जादो बाबा गोथाव जादोंना जायाखै जादो आंबो जानि मोनसे मागोआव लावदुम फिथा बानायासै ना दासो मागोआवलाय बानायबाबो जानो गाहाम नाङाना बेदरजों आरो माइब्रानि फिथाजों जा खावसेखौनो हाया नै बाबाया जागोन हासबेन्डआ जि गाहाम मोनदों जादों बेबायदि बानायना होबा जानो गाहाम मोनबा जि गाहाम नाङो माने बिसोरो लुगैनायखौ बानायना होनो मोनबाथाय जि गाहाम नाङो दा गोथावबो मोनदोंनो जादोंबो बेनिखाय आं बानायनोबो गाहाम मोनदों बिसोरो जुदि गाहाम मोनाखै जानो आं गाहाम मोना होनना बुंबाथायथ' बानायनोबो इन्टारेस्ट जायाना दा गाहाम नांदों बानायनोबो बाबुआसो जायासै बाबुआ बेबायदि फिथाफोरखौ इन्टारेस्ट गैया जानायाव दखाननि फिथाल' नांगौ बिनो गथ'फोरा बिदिनोसै पेकेट बुस्थुल' जायो बादा खालामबाबो मानिया आंबो जानि मोनसे जायाखै आङो बिसोरसो जानानै गोथाव जादों होनना बुंदों माबोरै जादों आंबोथ' जानो नांगोन ना गोथाव जादोंथ' टिपनि धाकनिजों बानायनायखाय जि मोजां जादों टिपा माने गिदिरबो नङा मिडियाम साइजनिमोन धाकनियाबो मिडियाम साइजनि फिथायाबो जि बरिया जादों मिडियाम साइजनि गिदिरबो जायाखै फिसाद्रायबो जायाखै सिबिंजों बानायाखै माने हासबेन्डआ सिबिं गाहाम मोना नारेंखलजोंसो गाहाम मोनो बेनिखायनो नारेंखलजोंसो बानायदों गोथाव जादों दासो सावखांसिगोन फिथाखौ लास्ट बे मोनसेया मोनबाथाय जाबाय गैला दालायावबो गैला एसे गुन्द्रा थाबाय मोनसेबो ओंखारला इयो नारिकलाबो ग्रोबसो जाबाय फिथा गुन्दैजों नारिकलजों ग्रोबसो जाबाय फिथायाबो जि बुरजा जाबाय नै जाजोबनो हायासै गाबोन जासिगोन बेखिनियाखौ गुदुं खालामना जागोन गाबोन बांद्राय जानो हाया माने थाइसेयानो हाखायो थाइसेयावनो उदै बुङो लास्ट फिथाया माबोरै जादों आइया जि गुदुं जि बरिया जादों जाबाय दासो आइयै आथिंफोरा साजोब्बाय दैयानो रानथाबजोब्बाय